आबादारिया दाउ मासे मोनबोदों लामायाव खेबलायना थैबाय जाहैदों। खिथादो लबार बोरै थैनाय? दाउस्रिजों दाउखा सानसे खेबबाय थादोंमोन लामायाव ओमफ्राय अन्थाइजों खुबैबाय। अन्थाइजोंसो खुबैबावबाय नोङो? आइयो बोखारनांगौ। खारगौमोन ना नङाबा। बेखौ दा मा खालामगोन नों? बेखौ सावना जानोसै। नायनो मोजां नायनो देखायब्रा अबाव नांदों खिथा। थाब नांसिगोन ना नोंहा दा? नैबेयाव नांदों नैबेयाव। नैबेयाव नांदों नैबेयाव। आइये खुसि जादोंना दुखु मोनदों नों बेखौ बुथारनानै दा? खुसि जादों। खुसिसो जादों? आइये दा एवना जागोन ना सावना जागोन ना हांनानै जागोन ना बाथोन देना जागोन नोंलाय बेखौलाय? सावना जागोन। सावनानै? सोर जागोन? सासे आं सानै आरोना। सानै ओमफ्राय सोरनो होगोन ना नोंसोर सानैजोंल' जागोन? सानैजोंल' जागोन। आइये मोनसेखौ नायहर नै। आयौ सेस खालामबाय नोंसोरो। थाब नांसिगोनलै नोंसोर बुथारनाया। समायनाथारमोन दाउआ। बिसोरो बोरै मा खालामना बुथारना लाबो गथ'फोरनि खोथा। बुथारजाबाय साला। मा जायो? दाउनि बिदै जानायखाय बुथारजाबाय। दाउनि बिदै जायो बेलेग दाउनि बिदै जायो माने बे दाउआ। गावहा दैनानै गालाङो ओमफ्राय। बेनि बिदैखौनो गनांसिगोन आरो बेलेग दाउआ। दे। दाउराइ बायदि